गिबि गिबियावनो खुलुमबाय। दिनै जों इउपिपिएल पार्टीनि खायजामाथि प्राइमारि जानानै जों दिनै मोनसे जे हाजिरागाव होननाय गामि बिथांमोनहा दैजों बिराद गोबाव बोसोर रायजो जाबोनानै दिनै भुगिना दङ। दिनै जों बिथांमोनखौ खायजामाथि प्राइमारि जानानै जोङो दिनै हेल्प खालामनो फैदों। जोंहा निबाव गोबां मानसि एसे जोंहा गिदिर गोलाव सारफ्रा एसे जोंखौ सहाय होदों। जोंहा धोनस्रि समस्तिनि TLCC सार रुजुगोरा मुसाहारि जोंहा सारा जोंखौ अनसुंथाइ हरदों। बेयो जों सारखौ लोगो लानानै जों दिनै प्राइमारिया दिनै जोङो बे हाजिरागावखौ जोङो दैनिफ्राय बासायनो होननानै जोङो दिनै जा हायो जोङो बेखौ बासायनो बा बे गामिखौ बासायनो थाखाय जोङो दिनै JCB गंनै लानानै जोङो अलरेडि खामानि मावगासिनो दं। आरो जों बे खामानिखौ दिनै सानसेजों हाया। जों दिनै गारि गंनै बहायदों। जों दहाय फुंनि 8टानिफ्रायनो जोङो गारिखौ बहायदों, दा खुरगासिनो दङ। जोङो जेसेबांखि बे खामानिया साक्सेस जाया जोङो साननै बा सानथामबाबो जों नाजागोन। आरो जों दिनै सरकाराव दं हिसाबै जोङो सरकारनि जा अनसुंथाइ जों मोनथ'वाखै। बेवहाय जोंहा TLCC सारा जा एसे अनसुंथाइ हरदों आरो बेजोंनो जोङो प्राइमारिया हेफाजाब होनानै जोङो बे गामिखौ जों बासायनो नागिरदों। जोङो दैनिफ्राय बासायनो नागिरदों। आरो जोंहा खाथियाव ओरै एखाबारि बर' सुबा होननाय बिथांमोन दङ। बिथांमोनाबो एसे सहाय हरनो नाजादों। जों बिथांमोननि हेफाजाबजोंबो जोङो बिथांमोन गामि जि एखाबारि गामिखौबो जोङो बासायनो नाजागोन। जोङो जेसां हायो जों दिनैनिफ्राय जोङो गाबोन नङाबा समफोरसिम जोङो नाजानानै बे गामि दरनैखौ जोङो दैनिफ्राय बासायनो नाजागोन। आरो आं दा बेखिनिखौनो बिबुंथिखौ होथ'बाय। जोङो दा हाजिरापारा गामियाव दंफैयो, जायखौ हाजिरागाव होननानै जों मिथियो। बेवहाय मोनसे जों बेवहाय राङा होनो, बे राङा दैमाया ओरैबायदि दैलांबा आगखि आगदा जि खुरखानांगौ खुरखागोन। दा बेवहाय ओरैबायदि खुरखादों, साहा थांबा खोलाहा थाङो, खोलाहा थांबा सोनाब थाङो, बेबायदि थांगासिनो आरो दैया। दा बे दैमाखौ जों बोरै सिदा खालामगोन? दायो बेवहाय रायजो राजाफ्रा खोब सिन्तायावनो दंमोन। दा बेखिनियावहाय जोंनि बे धोनस्रि समस्तिनि जोंनि ब्लकनि TCLC चेयारमेन मानव गेदेर रुजुगोरा मुसाहारि बिथाङाबो एसे रायजोफोरजों हेफाजाब होदों। बेवहाय पार्टिनि खोथाल' नङा, बेवहाय रायजो राजानि सिन्ता खालामनानै बिथाङाबो हरबाय। बेवहाय गोनां पार्टियाबो थानो हागौ, जोंहा बेवहाय अबजेक्सन गैया। जोंहा रायजो राजाफ्रा जोंनि सुबिदाखौ जों मोननांगौ। बेवहाय ओरै सानजाहाथिंबो एखाबारि बर' सुबा दङ, बिसिनिथिंबो खोब खहा जादों। ओरै सोनाबहा बर' सुबा दङ, बिसिनिथिंबो खोब खहा जादों। दा बेखिनियावनो BTR सरकारा हयथ' बेबायदि दै जावखावनायखौ एसे सुबिदा होनायखाय जोंनि बे हाजिरागावआव रायजोफ्रा एसे गोजोननाय मोनदों। दा बेसेबां साक्सेस जायो, गाबोन समफोराव हयथ' दै बानाया उल्था फाल्था खालामफिननोबो जानो हागौ। दा ओंखायनो जोङो BTR सरकारनिसिम बेखौनो आर'ज गाबबाय जे आरो उल्था फाल्था जाफिनोब्ला आरो जावखावना होफिननायनिखौ जोङो रायजो राजानि जानानै जों गुरैयै खावलायनाय थाबाय। जोब्बाय दे।